Good morning. Good morning, guys. Welcome back to my channel. My name is Fwilao Basumatary. How are you all? माबोरै दं लोगो नोंथांमोन? All is good. गासैबो मोजाङैनो दं ना? So I am fine. आं मोजाङैनो दं लोगो नोंथांमोन. So today दिनै आङो list of Indian Prime Minister भारत हादरनि गाहाय मन्थ्रिया फार्स्टनिफ्रायनो लानानै till now दिनैसिबाङाव साबोसे जोंनि जि भारत हादरखौ सासन खालामलांखो बेखौ आंनि फैलाव बसुमतारी इउटुब चेनेलाव क्रिएट खालामनानै लानो सानदों आरो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनो सानदों लोगो नोंथांमोन। आङो माने आंनि एक्सपिरियेन्सजोंसो फोरमायनानै होनो सानदों लोगो नोंथांमोन। जुदि माबा मोनसे मिस्टेक आरो रं जायोब्ला निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामबाय लोगो नोंथांमोन। अके स' बिदिबा नोंथांमोना खोनासंनानै लादो। लिस्ट अफ इन्डियान प्राइम मिनिस्टार फार्स्टआवनो 1 नाम्बारावनो दङ जवाहरलाल नेहरू। जवाहरलाल नेहरूआ 1947 मायथाइनिफ्राय 1964 मायथाइसिम सासन खालामदों। अब्ला बेसेबां इयार जायो? 17 इयार्स लिडिं सासन खालामदों जवाहरलाल नेहरूआ। नेक्स्टआव दङ 2 नम्बराव गुलजारीलाल नन्दा होननाय। बियो 1964 सिम सासन खालामदों। फार्स्ट टाइम बियो माने 1 इयार कमप्लिट जाजोबाखै दै, हाफ इयार। बिनि नेक्स्टआव दं 3 नाम्बाराव लाल बाहादुर शास्त्री। बियो 1964 निफ्राय 1966 इयारसिम लिडिं सासन खालामदों। अब्ला बेसेबां इयार जायो? 2 इयार। नेक्स्टआव दङ 4 नाम्बाराव गुलजारीलाल नन्दा। बियो सेकेन्ड टाइम दै, 1966 बियो सेकेन्ड टाइमावबो माने 1 इयार कमप्लिट जाजोबाखै, हाफ लोगो नोंथांमोन सासन खालामदों आरो। बिनि नेक्स्टआव दङ इन्दिरा गान्धी। 5 नम्बराव दङ इन्दिरा गान्धी। इन्दिरा गान्धीया 1966 निफ्राय 1977 अब्ला बेसेबां इयार जायो? 11 इयार्स लिडिं खालामदों लोगो नोंथांमोन, सासन खालामदों। अब्ला बेयो फार्स्ट टाइम दै, फार्स्ट टाइम इन्दिरा गान्धीया फार्स्ट टाइमाव 11 बोसोरसिम सासन खालामदों लोगो नोंथांमोन। बिनि नेक्स्टआव दङ 6 नाम्बाराव मरारजी देसाई। मरारजी देसाईआ 1977 निफ्राय 1979 सिम लिडिं खालामदों लोगो नोंथांमोन, सासन खालामदों। अब्ला बेसेबां इयार जायो? 2 इयार। नेक्स्टआव दङ चरण सिंह। चरण सिंहआ 1979 निफ्राय 1980 सिम सासन खालामदों लोगो नोंथांमोन। अब्ला बेसेबां इयार जायो? 1 इयार। नेक्स्टआव दङ 8 नम्बराव इन्दिरा गान्धी। इन्दिरा गान्धीया सेकेन्ड टाइमाव 1980 निफ्राय 1984 सिम बेसेबां इयार जायो? सेकेन्ड टाइमावबो 4 इयार्ससिम सासन खालामदों सेकेन्ड इयारावबो सेकेन्ड टाइमावबो लोगो नोंथांमोन। स' बिनि नेक्स्टआव दङ 9 नम्बराव राजीव गान्धी। राजीव गान्धीया 1984 निफ्राय 1989 सिम सासन खालामदों लोगो नोंथांमोन। बेसेबां इयार जायो बिदिबा? 5 इयार्स जायो। स' नेक्स्टआव दङ 10 नम्बराव बिपि सिंह होननाय लोगो नोंथांमोन। स' बिपि सिंहआ 1989 निफ्राय 1990 सिम बियो 1 इयार्स माने सासन खालामदों आरो 1 इयार। स' नेक्स्टआव दङ 11 नम्बराव चन्द्र शेखर होननाय। 1990 निफ्राय 1991 सिम 91 होनबा चन्द्र शेखराबो 1 इयार्स लिडिं खालामदों, सासन खालामदों लोगो नोंथांमोन। नेक्स्टआव दङ 12 नम्बराव पि नरसिहा राव। 1991 निफ्राय 1996 लिडिं खालामदों। अब्ला बेसेबां इयार सासन खालामदों? 5 इयार्स। बिनि नेक्स्टआव दङ 13 नम्बराव अटल बिहारी वाजपेयी। अटल बिहारी वाजपेयीआ 1996 निफ्राय 1996 दै, 1 इयारल'। फार्स्ट टाइम दै, बे फार्स्ट टाइमाव बे कमप्लिट खालामाखै 1 इयारखौ अटल बिहारी वाजपेयीआ। बिनि नेक्स्टआव दङ 14 नम्बराव एच डि देव।
गौडा या 1996 निफ्राय 1997 निफ्राय सिम आरो 1 इयार बेहा 1 इयार बिनि नेक्स्टआव दं 15 नम्बराव इंदर के गुजराल होननाय 1997 निफ्राय 1998 1 इयार बेहाबो 1 इयार सासन खालामदोंमोन बिनि नेक्स्टआव दं 16 नम्बराव अटल बिहारी वाजपेयीया सेकेन्ड टाइमाव 1998 निफ्राय 2004 होमबा 6 इयारसिम सेकेन्ड टाइमाव अटल बिहारीया 6 इयारसिम सासन खालामनो लोगो नांथां बिनि नेक्स्टआव दं 17 नम्बराव मनमोहन सिंह 2004 निफ्राय 2014 होमबा बेसेबां इयार जायो 10 इयार्स सासन खालामदों मनमोहन सिंह बिनि नेक्स्टआव दङ 18 नम्बराव दङ नरेन्द्र मदिया 2014 निफ्राय दा मा 2022 होमबा 8 इयार्स जायो नामा 8 इयार्स टिल नाउ दा कन्टिनिउ सोलिगासिनो दं नोंथांमोन स' दायो माने भारत हादरखौ सासन खालामबोनाय फार्स्टनिफ्रायनो लानानै टिल नाउ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय लोगो नोंथांमोन स' गासैहाय 18 जन सासन खालामबोबाय जोंनि भारत हादरखौ लोगो नोंथांमोन स' बेनि बेलायाव जुदि माबाफोर आंनि बुंनाया सोदोबफोरा मिस्टेक जायोबा गोरोन्थि जायोबा रं जायोबा निमाहा होगोन होननानै आसा खालामबाय लोगो नोंथांमोन आरो आंनि जि मोनसे डिसक्रिपसनाव लिंकआव होनानै होबाय लोगो नोंथांमोन स्पेलिंफ्रा माने सोदोबफोरा मिस्टेक जानो हागौ ओंखायनो स्पेलिंखौ नायनो हागोन लोगो नोंथांमोन अके स' बिदिबा भिडिअखौ आं बेखिनियाव दोनबाय लोगो नोंथांमोन थेंक्स फर वाचिं बाय बाय लोगो नोंथांमोन खुलुमबाय लोगोफोर